खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जनायाव देखारगाव मुरखं सेलेक रेला सौख्लायदों गंसे साखा खबब्रै गारिखौ। गोरबोआव गथ' गोनां आइजोखौ जिनाहारि खालामनानै रहायाव सासे डाक्टारा हमजादों। आसाम पुलिसनि BMI टेस्टआव सा 2.5 जौखोन्दोआल' पास जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै आसाम प्रदेश कंग्रेसनि महिला मोर्चाया एफआइआर होदों। रेनिकी भुयाया गौरव गगैनि हेंथायै 10 कौटि रांनि मानहानि केस होदों। आनन्द बाजाराव लामानि गाज्रि थासारिखौ लानानै सोमावसारदों। जन बड'सानि सिमाङा जोबथारनायाव जाफुंबाय। बाक्सानि सालबारियाव गोदानै थिसनजानाय आफादगिरि टाइसन हुसेनजों लोगोसे गासै BTC माइनरिटि फरायसा हान्जा ABMSU सेन्ट्रेल कमिटिनि थान्दै हान्जा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धेमाजि जिल्लानि जनायाव सनिबारखालि गिख्रंथाव रेलनि जाब्रबथाय जायो। देखारगावनिफ्राय मुरखं सेलेक फारसे फैबाय थानाय पेसेन्जार मुरखं सेलेक एक्सप्रेसआ सौख्लायो गंसे खबब्रै साखानि गारिखौ। 515 नं हादरारि राजा लामा सिगांनिफ्राय सन्तपुरसिम थांबाय थानाय लामानिफ्राय गारिया रेल लामाखौ बारस'नो लानायावनो देखारगावनिफ्राय मुरखं सेलेक फारसे फैबाय थानाय रेला सौख्लायनानै जाब्रबथाय जायो। जाब्रबथायनिफ्राय गारि सालायग्रा आरो गाखोग्राफोराबो जिउ रैखा मोननो हादों। मख'नो गोनांदि जनाय ओनसोलाव गुबुन गुबुन जायगायाव रेल गेट गैयैनि जाहोनाव बेबायदि जाब्रबथाया जाबाय थायो। नगाव जिल्लानि रहायाव बरफुजिया ब्लक पाब्लिक हेल्थ सेन्टारनि डाक्टार प्रशान्त दासआ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि आलासि जानांदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रहानि बै डाक्टारा अखाफोर दानब्रैनि उदैयाव गथ' गोनां सासे प्रेगनेन्ट आइजोआ मेडिकेल चेकआपनि थाखाय थांदोंमोन। बे समावनो डाक्टार प्रशान्त दासआ बै आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। रहानि कासुवा थानायाव डाक्टार प्रशान्त दासनि हेंथायै पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै दायनिगिरि डाक्टार प्रशान्त दासखौ एरेस्ट खालामदों। उदै गिदिर आरो बांद्राय अजननि पुलिसफोरखौ आसाम पुलिसआ BMI एबा बडि मास इन्डेक्स आनजाद लानाया सनिबारखालि जानानै थाङो। बे BMI टेस्टआव गासै सा 71,161 खौ सरजाबनाय जादोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव सा 2.5 जौखोन्दोआल' फिट जादों आरो बाकिया आनफिट जोब होननानै DGP ज्ञानेन्द्र प्रसाद सिंहआ मिथिहोदों। बिसोरनि गेजेराव सा 1748आ 30 बोसोर बैसोनि गाहायाव दङ। अखाफोर दानथामनि थाखाय सम होबावनानै जुदि बे दानथामाव गाव गावखौनो फिट लाखिनो हायाब्ला बिसोरखौ भलुन्टारि रिटायारमेन्ट हरनाय जागोन होननानै DGPआ फोरमायबावदों। मध्य प्रदेशआव BJP दोलोनि जन आशीर्वाद रेलियाव बाहागो लानाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मध्य प्रदेश कांग्रेस दोलोनि दैदेनगिरि कमल नाथनि हेंथायै आरजाथावै बाथ्रा बुंनाय आरो सनिया गान्धीनि सोमोन्दै अजद होजाथाव बाथ्रा बुंनायनि थाखाय सनिबारखालि आसाम प्रदेश कांग्रेस दोलोनि महिला मोर्चाया हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै दिसपुर थानायाव एफआइआर होदों। आसाम प्रदेश कांग्रेस दोलोनि महिला मोर्चा आफादगिरि मीरा बरठाकुरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों बे खौरांखौ। अदेबानि कंग्रेस दोलोनि MLA देबब्रत शइकियायाबो साननै सिगाङाव नाजरा थानायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर होखांबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रेनिकी भुयाया कंग्रेस MP गौरव गगैनि हेंथायै 10 कौटि रांनि मानहानि केस होदों। फुड प्रसेसिंनि मुङाव रेनिकी भुयाया सोरखारनिफ्राय 10 कौटि रांनि जेबो साबसिडि लायाखै। नाथाय अब्लाबो गौरव गगैया गावखौ इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियाफोराव बांसावदों। बिब्दि होननानै गौरव गगैनि हेंथायै गुवाहाटी मेट्रपलिटान जिल्ला बिजिरसालिनि बिजिरगिरिनि साखाथियाव गावखौ अपमान खालामदों होननानै सनिबारखालि 10 कौटि रांनि मानहानि केस फाइल खालामदों होननानै मिथिहोदों। अदेबानि MP गौरव गगैया बेनि सायाव माखासे गोथां फोरमान दं होननानै बुंदों। आसाम सरकार हाय हाय, BTR सरकार हाय हाय, डाम्पारखौ होबथा बायदि स्लगान होनानै माखासे सम होबथानानै लाखियो लामाखौ। मख'नो गोनांदि सानफ्रोमबो हाजार हाजार फरायसालि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि
फालांगिरिनि मटर गारि बायदि थांलाय फैलाय खालामग्रा साउदुरपिटानिफ्राय गबरथना थांनाय लामायाव गिदिर गिदिर फुख्रि बायदि हाखर नुजाथिदों। नोजोर होनो गोनांदि लामाफोरनि आनन्द बाजार, पकुवामारि, खुस्राबारि, गबरथनायाव फुख्रि बायदि हाखर जादों। जायगा जायगा बायख्ला बायख्लि जादों लामाया, जायखौ लानानै सोमावसारनो ओंखारबोदों रायजोफ्रा। गोबां गिलिर गिलिर लिरथाय लानाय डाम्पारनि थाखाय लामाया गिख्रंथाव महर लादों होननानै अजद दिखांदों। थांनाय माखासे सानफोराव जाब्रबथाय जाबावदों होननानै मुंख'नानै बुंदों जायगानि रायजोफ्रा। बाक्सा सन्दनपुरनि जन बड'साया केदारनाथ दावबायहैनाय सिमाङा जाफुंबाय। केदारनाथ मन्दिरखौ गावनि मेगनजोंनो नायनो सिमां दङमोन जन बड'साया। सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जन बड'साया साइकेलजों दावबायदोंमोन केदारनाथ धाम होननानै। 30 आगस्टआव बरपेटा रड, शिव मन्दिर आरो बाथौ मन्दिराव इसोरनि बोर लानानै जागायजेनदोंमोन साइकेलजों दावबायनानै। 22 आगस्टनि उनाव शुक्रबारखालि केदारनाथ मन्दिराव मोनहैनायनि उनाव गोजोननायजों बावगोमादों जन बड'साया। बे समाव केदारनाथ धामाव फुजा आर्चना खालामगासिनो बे लाइमोना। सालबारि महकुमानि गुबुन गुबुन जायगायाव नायगिदिंनानै दुखुथिया सुबुंफोरजों सावरायो थान्दै हान्जा। बिटिसिनि दुखुथिया रायजोखौ एबिएमसु न्याय आरो रैखाथिनि जुजिनायजों लोगोसे खौसे खालामनायनि थांखि दिनैनि बे हाबाफारिया होननानै मुंख'नानै बुङो। एभिक्सननि हेंथायै फिन आरोबाव रागा जोंदों एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना। एभिक्सननि मुङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फान्दायबोगासिनो दङ। एबिएमसुनि जुजिनाया माइनरिटि रायजोनि नङा, बे जुजिनाया गासैबो हा गैजायै सुबुंफोरनि। दानि बिटिआर सरकारा हाजार हाजार रायजोखौ होखारहरनायनि सिन्था खालामदों। एभिक्सननि हेंथायै हाजार हाजार दुखुथिया सुबुंफोरखौ लानानै उदालगुरिनिफ्राय क'क्राझारहालागै मोनसे गेदेर थाबायनानै हानजा सुरनो थाखाय हुमखि होयो। फारसेथिं लाफिकुल इस्लामखौ बुथारग्राखौ मोननो गोनां साजाखौ होयैया खाफाल गाज्रि होननानै बिटिआर सरकार, आसाम सरकारखौ दाय होदों टाइसन हुसेना। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।